खुलुमबाय स्टुडियाव दं आंकिलिकां ब्रह्म बड' पिपल्स कोअर्डिनेशन कमिटिनि गिबि जर'खा जथुमा जानो थांगासिनो दं। थांनाय 2021 मायथाइनि 28 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खोला कामरुपनि बक'आव मोनसे सावरायनायनि गेजेरजों बर' सुबुं जथाय आफादखौ दाफुंनानै होदोंमोन। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै मोनफ्रोमबो जिल्लायाव जिल्ला कमिटि दानानै होबोबाय। बेनि गेजेराव मोन्नैसो जिल्लाफोर थालांनायाव जिल्ला कमिटि दाफुंनानै होनो थाखाय गिबि खेब सावरायमेल जानो थांगासिनो दं। आरो बे सावरायमेलखौ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया जौमा फरायसालिनि जौस्राङाव बोहैथि डिसेम्बर दाननि आरो बे सावरायमेलखौ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया जौमा फरायसालिनि जौस्राङाव बोहैथि डिसेम्बर दाननि 6 खालाराव खुंफुंनायजों लोगोसे बिमा गौथुम आफादनिबो जर'खा सावरायमेल जागोन। लोगोसे बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, खोरोमदाव वारि आरो बिथांमोननि गासै मावथि बिथांमोना बाहागो लागोन। बेनिखायनो बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो जिल्लाजों लोगोसेनो गासै मावथिगिरि बिथांखौ बाहागो लानो थाखाय BPCC नि चीफ कन्वेनर शिवराम बसुमतारी बिथाङा आफादनि जानानै हांख्रायहरदों। खुलुमबाय। बे समाव आङो फुंबिलिनि बयनिसिमबो हामलायहरनाय जासिहरबाय। दिनै बर' सुबुं जथाय आफाद थामहिनबा बर' पिपल्स कोअर्डिनेशन कमिटि सुंद'यै BPCC नि जानानै बयनिसिमबो आङो गोसो गोरबोजों हामलायहरनाय जासिहरबाय। दिनै 2021 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव खोला कामरुपनि बक'आव मोनसे सावरायनायनि गेजेरजों बे बर' सुबुं जथाय आफादखौ दाफुंनो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव। बिदिनो फैयै फैयै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै जोङो मोनफ्रोम जिल्लायाव जिल्ला कमिटि हिसाबै जों दाना होबाय आरो बेनि गेजेराव मोननैसो जिल्ला दंबावो बेखौबो दाफुंना होनाय जागोन। बिदिनो दिनै गिबि खेब सावरायमेल जागोन कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया कलेजाव बे हाबाफारिखौ लादों फैबाय थानाय 6 अक्ट'नि डिसेम्बराव। बेखायनो बे हाबाफारियाव मोनफ्रोम जिल्लाजों लोगोसेयैनो जुदि गासै मावथि लोगो होनदों बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों। नोंथांमोना बयबो फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। बर' सुबुं जथाय आफादजों लोगोसेयैनो बर' बिमा गौथुमनि हाबाफारियाबो जागोन बेयावनो। बेखायनो बर' सुबुं जथाय आफादनि दैदेनगिरिजों लोगोसेयैनो बिमा गौथुमनि गासै मावथि लोगो बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों। गुबैयै बे बर' सुबुं जथाय आफादा बर' कचार काउन्सिलनि हालामनि सिङावनो जागोन आरो बेखौनो दिनै बर' सुबुं जथाय आफादा बे आफादखौ बोरै लांगोन, माबोरै दैदेनगोन आरो बेनि गेजेरजों बर' हारिखौ बोरै मोनसे मोजां सोद्रोम हिसाबै लांगोन, रांखान्थि, राजखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ खान्थिखौ लानानै बोरै हाबा मावनो हायो, बोरै जौगाहोनो हायो, बिनि सायाव गेबेङै सावरायगोन। आरो बे सावरायनाय हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुसुर दिपेन बर' बिथां गेदेमाया फैगोन। लोगोसेनो गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथां फैगोन, खोरोमदाव वारि बिथांमोना फैगोन आरो बिथांमोननि गासै मावथि लोगो बिथांमोना फैगोन मिरुनि। बिथांमोनानो बर' सुबुं जथाय आफादनि गुबै थांखि नोजोरखौ फोरमायलांगोन। बेखायनो बर' कचार काउन्सिल हालामनि सिङाव थानाय मोनफ्रोम जिल्लानि जिल्ला कनभेनरजों लोगोसेयैनो गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। नोंथांमोना फैनानै बे सावरायमेलाव बाहागो लाफैयो आरो गुबै बाथ्राखौ मिथिना लायो आरो बिनि गेजेरजों जोङो बर' कचार काउन्सिल हालामनि सिङाव थानाय गासै बर' हारिनि जौगानायनि फारसे बिथिंखौ लानानै जों बोरै आवगायलांनो हायो बेनि सायाव जोङो सावरायगोन। आरो नैबे बर' कचार काउन्सिला दिनै इन्टारिम बडियाव दङ, सोलिफुबाय थानाय। बिनि सायावबो गेबेङै सावरायनाय जागोन, फोरमायनाय जागोन, जाहाथे जों बेखौ जों बोरै माबोरै लांनो हायो बेनि गुबै बाथ्राखौबो सावरायनाय जागोन। बेखायनो जों बयखौबो हांख्रायदों नोंथांमोना फैनानै बे जथुम्मायाव हाबाफारियाव बाहागो लाफैयो। आङो BPCC नि चिफ कन्वेनर जानानै बयखौबो आङो खावलायनाय थाबाय।